Ada sih kapan tak kenapa? Yang pokok kaji, yang pokok kaji. Apa nih? Udah itu. Pasti di sini. जों खोनाखा फार्स्टआव मिडिया नुखायनो बर'नि बर' सिनेमा हिसाबै आश्रम बारें खालायो आंखे राजनगरनि ओंखाय खोनाखायनो जोंनो कल खाया बर' सिनि इनखौ आंखौ मा थैदों बेंखौ हायद्राबादाव काम खायनाय आबर ताबो फाइसा थैथं फुं ओंखायनो जों चले बाहायखौ मुतलायनानै टाउनलायनानै ओंखायनो सालायखा जोंबो जेरै साबिस आश्रम बारिनि ता दसिन आरो साना थाङै दसिन एलु बिजिरि जा सारनो मेस देबरमा बय कक जुति मुति खालका बाहाय तुलायनानै सिन एलाकारनि गे सालमे बिजों जों बर' बाय गोरोंलायखा जों जरसु आइ एलाकानि सुबालायखा गे तै जे आरो तंनायसिन ताकुक सं बेंगालुरु बा हायद्राबाद जे तंनायसिन ताकुक सं बर' पाल खायै बर' सुबाबो याकबो तिनि मुक्कथिनो तनाय मत सम्भव बुंखा ताबो सबे फ्लाइट जों खोनाबो आमै जों मोनासिन लायजाक तै जे खोनामाखै बिसिनि कगम आरो नायखि बिन बिग बुसा गोनां नगो बिग बुसा गोनां बुथानाय बुहा थैपुरो दुर्गा बुसापुरो ब फाइका फायो बलक जन तेन नगो बुथांका तैसा काम खायनानि खोनाखौआ मानारो बुरै तं फुंबिनि इनि जों खोनामाते कैसा बुरै नगो तले बिन बुरै तं ताकबो तं मासा असल तै मासा असलिया एंके बनो नाकि थाइसिंगो जों कसेबा बुसा तं दा बिनि मागनै एंके बनो तैसा जों खोनाका बिन खुक्रि तं खोनाका माने बनो हांग्रायपुरो का फाइसिनाय नगा हांग्रायपुरो फाइसिनाय आंगर तै तंलिया आं जे तमन बरक बाय जों 4 मास मटं तंखा केसे केरें लायजाक ता सबेबो तंखा ताम बंखा जोंबो सिलियाबो सिचुगिया इगे बनि गरकिया नुखा बोरै बरनि बोरै नि मासा नुखा माने मोबाइलटा आइ कार्ड तम रिजाक तंगाबो किस नुखा गाबो बुसक तम तंग किस सन्दुके मनो सिउर जते बुरि नारा तंग हुकाय कोनटा कुनो केलेंकारें गई माने इंलाय खोना आबो जों सन्दि ह आइके तिनि किन्तु एकजन बर काहाम आइके थीमाया एकजन सामुं तांनाय बर सामुं ताइन थामन बर आहे कायै फाइ साइ तिनाराबो किन्तु दुखजनक ता बाहायकेबो थिका नर मिडिया ता खुक संरक सिनि मिडिया निसिनि तिब्रसा मिडिया रक जेबाबे साजो खायदों माके साजो खायै जदि महे गथना रनो चेरै जदि जों काल्पिनो रमा हाकाय सिनि नेक्स्ट नि आरो सिनि जरा सामुं तांनाय बारे तंनाय रब खाते क्राक नाय मतो बेरायनो मानमै जिचा एबा आसा तंगौ सिनारो सिन ताखुक जन जरा बेंगलुरु सामुं तांनाय रं तुं जतो नंग मिडिया फेन नंग तुं जदि मनो सटिक बाबे रमा काकाय संगाबनो क्राक माननाय अन बाङैनो बेले दुखंलाय तं जों आस्था एलाकानि बर रक आइ एकदम गरीब बर है काम खाइन थामा जों थै फेमान नुगै जों हरति नायसिंलायजाक बनंनि बरक तो फुंनि 8टा 9टायावनो सबायखिया नायसिंलायमां बे ताक तो गारि गुरु थिक खालायका तालांनाय रक आइके ताक फायकेना जों तालांलायनाय नेक्स्ट माइ गथना तै तां थुं एबा आरो सिनि बेंगालुरनि सिनि ताकु जों दक माइके बरनो सुबामा बाय बायाव सिनि एलपि अनमे जरमा संजेबो सुबामा बाय सार चौनते बरनो बेले हामबाय जों माया फारु अमन सिनि एलाकानि पखंनि बेंगालुरु तंगो हिंखानावो ओमफ्राय आरो तंगै फाइसाव हिंखाना ता जों हायद्राबाद दांगमो नासा सासु उमाया ओमफ्राय आरो फाइसाव हिंखानावो ओमफ्राय आरो परतुस न साहा का साबनो साहा का परतुस बुमान कल खायका बुमा आना कल खायका ओमफ्राय जों जतन खानाबे कता थैका हनाय आरो खबो साबो बाय दं सारा खबो बो आरो तो साबाय दं साइमिया जों बिहिक तो नकसे ताबो जों जे टिभि नुमाखै तो बिहि गोनां हिंखानावो जों सासु उमाया जों ताबो बिन बिहिगला आरो थाया बै कायजाक बरजाक ता बस बो कायजाक बिन बिहिक दङ मा बोसा मांनि दङ बोसा मासा अस बुसुक बयस सक ना बिनि 28 30 दंमोन बुसुक बिसि रक ना बायरे थां माने 2.5 बोसोर kan para rok hai por phai para waisa phaimanukar pore bufa bothima balaya ko sang thima ba go 1.5 mas rong kana bufa te din pai thang mani kan nog ro wa ke kok nung ke nog ni tam kale bini ang khai ga bini yang busala klai abini bihi grok bai ka kok rok to salai ang bin bihi bai ka to kok salai hin khanau hangrai puru phanjani hin saru hin sama khanau nai hangrai puru phayei आं बकरा जिसाननि बुफानि नगद थान्दी आं फाय दंगो आं आबुरि ता थालिया आं किजा वाला जाक्से हिन सामा खानावो हिन सा जे बिहिन कक सामा खानामा ता बोरै के बो बिहि काकलाई वाला जाबो आं तंग हिन खानामा ता आमन मुंग रख साइड मन तो अब
je bihik je yang nong ni tongmani abo sama kata bisarani saw bok he biang ni bisara ni ke bisarani ang ba asa sasung maya ko tam kumtoya dan kamu tam champuno ko hin salayo ang abo kumtoya champuno kumtoya ro hin salayo ang abo ang sasuk maya ko tabok he brok to sab help khaye ba sab tu ro ka hal khaima kata je Bangalore team by Hyderabad team khaika katai sini ingo LUP ko khaika katai ingo paran boro khaika kisu je tongne ro potu songrok te apon boro belage khaika customer kata boro borok bos thaiman ka ni bok ron sing thaiman ama to 1 tarikh no khanao sarigo ara phaji sawi thigu hin khanao nga je tabuk je photo rung numa nga tabin to tra kono ngorok khain donu geta phaji samara bok he ara saisong de bara tong na ki tamo company wo de tong na bom ha ke tong nok khobar ma mani bom ha ke man abo saijung da bara da tong company da ri abla anga sa saine anin mung ke ani mong somendra debama भाइ चिनी कपी चेनेल आपनो साइज आं जे साइमामानि जाना मतेखाय आनि मनायनो कलायो आन मामानि बसला बरक 1 तारिखो 500 টাকা एडभान्स नाहारै फुर्ति किजा खाइलायखाबो खाइलायमा परे आते 9टा 10टानि समय हंखाय नोंलायखेना गलायखेना किजा हंखाय new year ba nang lai निउ इयारनि नोंलाय माने हंखाय यांगो जेयाव ब्रैहि दाबो गनाय बिसरानि आबो खाय बु फाथियो हने 7 सागा थाङै कक साइतंबो गाव समयनो यांगो खाय दगा सबै अंको फाजि साइद हक जानलावा आबो याकन सुंजाक्तै सिं दंपो o janlo जानलावा वन a celani para ke men bo jaga चलाने पाराखा त चिनि को आनि जे जगा मामान बुसला जंखे चिनि पारावना माथि सरा पारा बादला बारि खबजागो गावसोबा